संसाराव जोङो धोरोमखौ मुगैलायनाय नुनो मोनो, खिन्थु बे धोरोमाव लिरनाय थायोदि जेबो धोरोमखौ जोङो मुगैलायनाङा। स' दिनै आङो धोरोमनि बागै। हेल' गुड मर्निं बयखौबो, आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायबाय आंनि गोदान भिडिअआवहाय। स' मैया फुंनिफ्राय लानानैनो दिनै फुंसिम बिराद अखा हाबाय। दिनैहाय जोङो बे गिर्जा न'आवनो उन्दुबाय। नै आंनि लोगोफोरबो दङ बेवहाय, बिथांमोनाबो आंजोंनो लोगोसे दं। जोङो बे मोनायावहाय जोङो गिर्जा न' सिङावनो उन्दुबाय। मानो उन्दुनाय जादों होनना बुंब्ला, जों मैयानो फैदों बे जायगायावहाय। दिनैहाय जाहैबाय चार्च इन'ग्रेसन जागोन, दिनै गिर्जा फोथारगोन। बे गिर्जा जाहैबाय गोदान। आङो दाहाय सर्ट भिडिअ लाबोगोन। थ' आंनि भिडिअ लाबोनाया जाहैबाय बे फुङावहाय बे गिर्जाखौ खोन्थानो थाखाय नङा, नाथाय आं मोनसे भिडिअ मोनदों फेसबुकआवहाय, आं बेखौहाय नोंथांमोननो खोन्थानो सानदों। नोंथांमोना नायदो, माने बिथाङा मा बुंदों, मा बाथ्रा बुंनो नागिरदों, नोंथांमोना बेखौ खोनासंबानो जाबाय। नोंथांमोननि खोमानिफ्रायनो नोंथांमोना बुजिगोन। बिथाङा जाहैबाय गाव बुंनानै लादों, हिन्दु धोरोमनिफ्राय बुंनानै लादों। ओमफ्राय बियो बबे गडआ मोजां, बबे गडखौहाय जोङो खुलुमनांगौ, बिनि बिसयहाय बिथाङा बुंदों क्लियारैहाय। नोंथांमोना बेखौहाय नायदो, बुजिनानैहाय कमेन्ट्स खालामदो। संसाराव जोङो धोरोमखौ मुगैलायनाय नुनो मोनो, खिन्थु बे धोरोमाव लिरनाय थायोदि जेबो धोरोमखौ जोङो मुगैलायनाङा। स' दिनै आङो धोरोमनि बागै बे भिडिअखौ बानायदों। बेयो आंनि जास्ट मोन्दांथिसो, नोंथांमोना गाज्रि साननाङा। आरो आंनि नोजोरजों गासैबो धोरोमानो मोजां। स' आङो बुंग्रोनि, फार्स्टआवनो जोंनि हिन्दु धोरोमनि सोमोन्दैनो बुंग्रोगोन आं। बेनि उनाव बुंगोन आं मोजां मोनग्रा धोरोमनि, आं मा धोरोमखौ मोजां मोनो। अके, आं हिन्दु धोरोमखौ आङो बुंग्रोनिखि राम भगबाना, श्री रामा जोंखौ मा फोरोंलांखो? जोंखौ फोरोंलांबायखि एसे दायावनो गावनि बिसिखौ गिदिर गिदिर पानिसमेन्ट होनाय, नङा होमबा? आरो श्री कृष्णआ जोंखौ मा फोरोंलांखो? श्री कृष्णआ हाजारथा हिनजाव गोसो थोनाय, नङा होमबा? ओमफ्राय लोगोसे गावनि बिदा बिफंजोंनो बुलायलायनाय, दानथारलायनाय, सुथारलायनाय फोरोंबाय। आरो मेन खोथायानो जाहैबाय शिबा जोंखौ मा फोरोंलांखो, नङा होमबा? शिबा जोंखौ मा फोरोंखो? दे ओरैया गान्जाया, नङा होमबा? गान्जा सोबनाय फोरोंलांबाय। दिनैयो गोबाङानो हयथ' दिनै शिब बाबायानो गान्जा सोबो, आरो जोंलाय मानसि मा, भगबानानो जोंखौ फोरोंलांखांबाय, बेबायदि आरोना। ओमफ्राय बेथ' बे बाद दोनथ'। आरो मोनसे खोथा आंनि माइन्डआव जाखांफैबाय थायो, भगबानानो खि गावनि प्राइभेट पार्टसखौ खुलुमजानो लुबैयो। दिनैयो शिब बाबाया गावनि लिंगखौ मानो खुलुमहोनो फोरोंलांखो? सोरबाखि भगबानानो इदि गावनि अंगखौ खुलुमनो होयो? बे मोनसे आंनाव सोंथि आरोना। आरो लोगोसे मा हिनजावखौ मोनैनि थाखाय बुहुमखौनो धंस' खालामनो नागिरनाय, फाग्ला फाग्लि जानाय, बेबायदि फोरोंलांबाय आरोना। स' जोङो गोबाङानो, मानो होनबा जों सासे भगबाननिफ्रायनो जों गासैखौबो फल' खालामो, नङा होमबा? स' बेवहाय आं मिथिया, जास्ट बे आंनि मोन्दांथिसो। नोंथांमोननिबा मा, बेखौ आंनो फोरमायहरबानो जाबाय। आरो आं खृष्टियान धोरोमखौ मोजां मोनो। मानि थाखाय मोजां मोनो? वर्ल्डआवनो सबनिसाय देरसिन धोरोमानो मा? खृष्टियान धोरोम, नङा होमबा? वर्ल्डआवनो खृष्टियान धोरोमनि सुबुंफोरा बांसिन दं। आउट अफ कान्ट्रि, जेरैहाय इरान, आमेरिका, नङा होमबा? बेयाव जोङो बांसिन खृष्टियान धोरोमखौ मोनगोन आरो जोङो बांसिन बिसोरखौ माहाजोन मोनगोन। मानि थाखाय होनोब्ला, मोनफ्रोमबो सप्तायाव सानडेआव बिथांमोना बिजाब लायै लायै, नङा होमबा? बिजाब लायै लायै गावसिनि मन्दिराव थाङो। बेयाव थाङो बिसोरो मानो? धोरोम फरायनो थाङा बिसोरो। बिसोरो थाङो नलेज आरजिनो, गियान आरजिनो, सासेया सासेखौ बोरै अनो, नङा होमबा? जेरैहाय आङो बुंगोन, जिसु खृष्टनि सोमोन्दैथ' जों फरायनो मोनखादों, एसेबाबो बिजाबफोराव फरायनो मोनखादों। जेरै शिबा, जेनेबा कृष्णआ, रामा जिबायदि आखल आखु फोरोंलांबाय, खिन्थु जिसुनि आखल आखुखौ जोङो नायोब्ला, नङा होमबा? जिसुनि आखल आखुखौ जोङो नायोब्ला मोनसेबो गोरोन्थियानो गैया। स' बे आंनि बिजिरथि आरोना। स' जों खोनानो मोनो, नङा होमबा? जे बिदि बायदि बाथ्रा खोनानो मोनो जों खृष्टान मानसिफोरनिफ्राय जोङो समाव खोनानो मोनोदि बिथांमोन जुदि नोंनाव गांथाम जि दङ, गांनै जि दङ होमबा गैथारैनो गांसे हर। होमबा मा फोरोङो बिसोरो? मा सोलोङो? अनलायलायनाय फोरोङो। हयथ' जुदि जोंनावबो बेबायदि धोरोमाव जुदि शिब कृष्ण नङा होमबा, जेनेबा राम इसोर जुदि इफोरबायदि गियान फोरोंलांनायमोनबा हयथ' जोंनि गेजेरावबो गोबां नलेजेबोल मानसि उजिगौमोन, गियान गोनां उजिगौमोन, गावजों गाव अनलायलायगौमोन, नङा होमबा? स' जोंनि समाजावबो हयथ' जाहोना जोंनि बर'फोराबो गोरोबलायिया बेनि थाखायनो, मानो होनबा बिराद खोमसियाव थायो, मोनसेबो नलेजखौनो आरजिनो रोङा, गियान आरजिनो रोङा। मानिफ्राय गियान मोनगोन, नङा होमबा? जेनेबा खृष्टानफोरखौ जोङो एसेबाबो गियानि होननानै मिथिगौ, मिथियोना मिथिया? मानो मिथिगौ? बिसिनाव थाखायो लेखायानो, नङा होमबा? आरो इसोरो धोरोम फरायनो थाङा, इसोरो फरायनो थाङो गावसोरनि मानसिजों बोरै थानांगौ, बोरै अनलायनांगौ, नङा होमबा? बेबायदि बिसोरो सोलोंनो थाङो, बोरै सोलिनानै जानांगौ जिउआव, बोरैहाय जोङो साक्सेस जालांनो हागोन, बेफोरबायदि बिसोरो मोनो। स' आंनि बे आङो खृष्टानफोरनावबो गोबां खोथा सोङो आरोना, मिन्थिनो लुबैनानै सोङो आरोना। ओमफ्राय आरो हिन्दुफोरनावबो सोङो आङो, जास्ट बे आंनि मोन्दांथिसो आरो दै, जास्ट आङो माने आसलथे मा धोरोमा पारफेक्ट जोंनि जिउ जिबननि थाखाय, जोंनि मानसि माहारिनि थाखाय। आंनि थाखाय बेनोदि जि धोरोमा सासे फाफि मानसिखौ, गाज्रि मानसिखौ, सिखाव मानसिखौ सोलायहोनो हायो, मोजां लामायाव लाबोनो हायो, नङा होमबा, निमाहा होलायनो हायो, बेनो आंनि थाखाय धोरोम। दा आंनि थाखाय धोरोमा बे खृष्टान धोरोमानो जोंनि थाखाय बेस्ट धोरोम आंनि नोजोराव। आरो जुदि जोंबो हिन्दु जानानै जुदि खृष्टाननि फल' खालामो, नङा होमबा, जेरै बिसोरो मन्दिराव गियान होयो, जोंनाबो जुदि बेबायदिनो गियान होयोमोनब्ला हयथ' जोंबो गावजों गाव नायलायनो हालायि जानाय नङामोन, अनलायलायि जानो हानाय नङामोन। माने बुहुद खोथा आरो जियानो जादोला, बेयो आंनि जास्ट मोन्दांथिसो जे आङो अबेबा धोरोमखौ गाज्रि, अबेबा धोरोमखौ मोजां होननानै आङो बुङाखै। जास्ट बेयो आंनि मोन्दांथि। आङो सानोदि जोंनि हिन्दु धोरोमावबो जुदि बिसोरो भगबानफोरा जुदि बेबायदि बायदि फोरोंलांनायमोनबा जिसु बायदि, हयथ' जोंनि धोरोमाबो निस्सय नाम्बार वानाव थागौमोन, जेरैहाय दा खृष्टान धोरोमा बेबायदि। जियानो जादोला, बे आंनि मोन्दांथिसो। नोंथांमोना नांलायलायनाङा धोरोमखौ लानानै, गावबागाव गावबागाव चयस, गावबागाव गावबागाव धोरोम। जास्ट बेनो कि आंनि नोजोराव जों दा बाथौ सिबियारि, जे बाथौ धोरोम खुलुमो, जे मिथिंगाखौ जेरै खुलुमो, बेनिनो जे बे जोंनि बर'नि धोरोमारि कालचार होननानै आङो सिबियो, खुलुमो। खिन्थु आङो साइडआव फल' खालामो खृष्टान धोरोमनि, बेनोसै। मानो होनबा अनलायलायनाय दे, आङो अनलायलायखायो बयखौबो, आं समान नोजोरजों अनो। आं सासे गाज्रि मानसिखौबो अननो ओंखारो, मानो होनबा गाज्रि रावबो ओरैनो जाया, नङा होमबा? मानिबा जाहोननि थाखाय जायो बेबायदि। आरो निमाहा होलायनाय, नङा होमबा? बेफोरबायदि किसुमान मोजां गुनफोरखौ आङो खृष्टान धोरोमनिफ्राय आरजिनाय गुन आरोना बेबायदि। जियानो जादोला, जोङो साफ्रोमबो हदाय जोङो मोजां गियानखौल' आरजिनांगौ, गाज्रिखौ आरजिनाङा। गाज्रिखौ आरजिनाय माने नोंथांनि जिउखौनो फोजोबनाय नोंथाङा, बेनिखायनो। स' जियानो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै। जुदि गोरोन्थि जायो, आं निमाहा बिग्रोनाय थाखाबाय। दे होमबा।